जोङो जिहेतु जोंनि गेजेराव आसामनिफ्राय मोजां फुटबलार ओंखारनांगौ बिनि थाखायनो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो उन्दैनि जेनाखि एज केटेगरिनि लिग बेफोरखौ जोङो फाथिदों आरो देग्लायबो बेखौनो नोजोर होनानै जोङो जेनाखि आन्डार 13, आन्डार 15 आरो आन्डार 17 बिनि इयुथ लिगखौ आसामनि गुबुन जायगायाव जोङो जागायबाय। बेफोर टीमा जाहैबाय जोंना माखासे आसाम फुटबल एस'सिएशननि आन्डाराव एक्रेडिटेसन जानाय टीम आरो जिबिलाक डिस्ट्रिक्टआव लिग गेलेनानै आरो जन लेभेलाव लिग गेलेनानै चेम्पियन जानाय टीम बिथांमोननि टीमखौ लानानै जोङो आसाम नाङैनो लिग खुंदों, आसाम इयुथ लिग। नैबे क'क्राझाराव मोनबेसे टीमा बाहागो लादों? क'क्राझाराव 6टा टीमा बाहागो लादों आन्डार 15आव आरो आन्डार 13आव गासै 13टा टीमा बाहागो लादों। ग्रुप सिआ जागासिनो दा बाहाय जेनाखि क'क्राझार भेन्यु बाहाय दा जोङो आसा खालामनो हायो बिनिफ्राय जोङो मोजां प्लेयार फिउचाराव मोनहैगोन। क'क्राझारनि अनगायै जोंना दा तेजपुराव जागासिनो दङ आरो कार्बि आंलंआवबो जागासिनो दङ आरो सम आरो बोथोरखौ नायनानै नांगौ बायदिखौ नायनानै जोङो आसामनि गुबुन जायगायावबो जोङो भेन्युखौ एड खालामनो नागिरदों। मानो होनोबा AIFF नि गाइडलाइन्स मथे बे जेनाखि लिग बे लिगआ 2 दान जानांगौ। गासै 2 दान करि बे लिगआ सोलिगोन। बिनि थाखायनो गोबाव समनि लिग दा नांगौ जायोबा जोङो गुबुन आसामनि जायगायावबो लकेसनखौ एड खालामगोन, दाजाबदेरगोन। दाथ' आंनो फैनानै नायफैदों दिनै आसाम वारियर्स आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव आन्डार 15नि मेट्सआ सोलिगासिनो दं। जेनाखि उन्दैसाफोरनि गेलेनाय बेखौ जुदि नुयोबा आरो बिथांमोनहा जुदि बे प्रेक्टिसखौ दोनबाय थायोबा फिउचाराव जोंनि गेजेरनिफ्राय आसामनिफ्राय आरोबाव जोङो गिदिर प्लेयार, स्टार प्लेयार्स मोनहैनो हागोन होननानै मिजिंथिनो हायो। टीमखौथ' आं दहाय बुंखांखाबाय। चेम्पियन जानाय बिथांमोननि थाखाय माबाफोर बान्था थायो? चेम्पियन जानाय बिथांमोननि थाखाय जोङो फिसा बान्था दोनदों, नाथाय बे बान्थाया बान्था हिसाबै लानो नाङा। मानो होनोबा बिनिफ्रायबो देरसिन बान्थाया जाहैबाय बेवहाय जाय चेम्पियन जागोन बे चेम्पियन जानाय टीमा नेसनेल लिग गेलेगोन। इन्डियानि जेनाखि देरसिन लिग इयुथ लिग आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 केटेगरि बे केटेगरिनि लिगखौ बिथांमोनहा गेलेहैनो मोनगोन क्लाबा। आसामनिफ्राय जिहेतु नेसनेल गेलेहैगोन माबायदि? जोङो मैया आसाम फुटबल एस'सिएशननि जानानै जेनाखि फाइनाल 22 प्लेयार्स बिनि लिस्टखौ जोङो मैया फोसावबाय आरो बे फोसावखांनायनि उनाव जोंनि जेनाखि कचिं केम्प बियो गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव जागासिनो आरो जोङो मिजिंथिनो हायो जोङो सिगांनि बोसोरफोरनि बायदि आसामहा नेसनेल गेम्सआव जेनाखि ट्रेक रेकर्ड बियो फुटबलाव खोब मोजां। 1999आव सिलभार मेडेल मोनदोंमोन आरो 2007आव गल्ड मेडेल मोनदोंमोन। जोङो मिजिंथिदों एबारनि जेनाखि जानो गोनां नेसनेल गेम्स 38 नेसनेल गेम्स बेवहाय जोङो सनानि मेडेलखौ आरो आसामाव घुरायनानै लाबोफिननो हागोन।